Halo logoper, जों दायो हिरिम्बा मन्दिराव थांगासिनो नै गामि मोनसेयाव आरोना मा होनो बेखौ निखिरा गामि होनो बेयाव बिराद मोजां गामिखौनो साजायदों नै नायदो लोगोफोर ओरैबायदि आलारि बाथि ना जों हिरिम्बा थांगासिनो नै बुरजा नायबाय नै वेरी नाइस यार आप लोग देख सकते हैं गाइस इस तरह का नजारा वाह वाह वेरी नाइस नोंथांमोना नायदो नै जों आरो बुरजा ना फैबाय नै वेरी इन्टारेस्टिं So नोंथांमोना माबायदि नांदों भिडिअखौ नायनानै लोगोफोर प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय तो ओरैबायदि नै गामियाव ओरैबायदि आलारि बाथि लगायदों ना बिराद मोजां नुदों जास्ट हिरिम्बा मन्दिरनि खाथियावनो आरो नजदिक निखिरा आरो तो गाइस ओरैबायदि आरो लोगोफोर जों दायो हिरिम्बा मन्दिराव मोनफैबाय नै ओरैबायदि लगायदों वाव भेरी नाइस नायदो आरो बेबायदिनो लोगोफोर ओरैबायदि सिबुरा साजायदों र' जों दा गारिखौ दोनना लानोसै हेलौ लोगोफोर नैबे दायो जाबाय गेट वाव भेरी नाइस ओरैबायदि साजायदो आरोना जाबाय गेट ओरैबायदि आलारि बाथि सावगासिनो दासो जागायदों ओरैबायदि आरोना वाव ओरैबायदि साजायदों ओरैबायदि स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो जोङो नै सिङाव हाबहैनोसै ओरैबायदि साजायदो आरो नैबे बाहेराव ओमफ्राय ओरै बे लोगो जोमै राजा बिथां बे जाबाय गेट मेन गेट मोनायाव बिराद मोजां नाङो आरो फटक लानांगौ ओरैबायदि खुलिना लाबाय जों हाबहैनोसै ओरैबायदि आरो निया मादै महाबो सेलफि लादोंना ओरैबायदि आरो स' गाइस राजा भाई बिथाङा राजा आरोना मेथाइबो रोजाबो ओरैबायदि थ' नायलांबाय था जों आरो सिङाव हाबहैगोन दायो लोगोफोर दायो माबा Menong. लोगोफोर नोंथांमोना नायनो हायो ओरैबायदि बे जेनेबा बेयाव साइडआव दोनो आरो बे मुर्तिखौ दा न'खौ बानायबाय थादों गोदानै बेनिखाय बेयाव दोनथ'नाय जादों ओरैबायदि आरोना हेलौ लोगोफोर ओरैबायदि मेन गेट भाई मा बुङो माबायदि नांखो फैनानै जोबोद मोजां नांदों माने जोंनि बे काति फोरबोनि माने साजायफबनाय जे थासारि माने बेखौ नोंथांमोनाथ' नुदों जानांगौ दिनै माने काति फोरबोखौ माने आलारि बाथिजों माने समायनाय माने समायफ्लेजोबनानै माने दिनै बे गिबि सानखौ माने दिनै बरायनाय जादों आरोना
बिथाङाबो जोंना इउटिउबार हेलौ माबायदि नांदों मोजां केमेरा बिराद लाब जानो लुगैदोंमोन नोंखौ डिसिआरखौ जों दायो खुलुम थांबाय बेनिफ्राय ओरैबायदि जों थांसै आरो दा नोंथांमोना भिडिअखौ एसेबाबो नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर प्लिज सापर्ट खालाम नोंथांमोना स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर थांसै आरो ना बाय बाय लोगोफोर